Hello everyone, रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय गुदुं गुसु अपडेट्स लानानै तो आङो चेनेलाव समायाब्लाबो गुरब्लाब्लानो नुजाफैनाय जालायबाय आरोना तो जोङो बे साननैसोआव नुनो मोनखादों गोबांथार बाथ्रा दान्थे बिदान्थे गावजों गाव तो नों UPPL नों BPF नों BJP बायदिसिना ना तो जोङो नुनो मोनगासिनो आरो बेफोरथ' सोलिखागोन इलेक्शननि सिगां नङा होमबा बियो जेबो गिदिर इस्यु नङा दा बाथ्राया जाहैबाय जोंनियाव मोननैसो जोङो BTC आव बा BTR आव जोङो नुनो मोनदों बेबायदिना तो एसे माने गुदुं थासारि आरो गुबुंले बार होननांगोन बेखौहाय माथो बुंबावनो ना तो दुंहाव थासारि आरोबाव मानो फिन खेब सोमजिदों ना जोंनि गेजेरावनो जोङो नुनो मोनगासिनो दङ तो जोङो बाथ्रा दान्थे बिदान्थेखौ एथबां माने गिदिर इस्यु जोङो लायाखै बेफोर गासैबो सोलिखायो नाथाय दा जोङो नुनो मोनदों मबावबा बुख्रुब बुसि एसे एनैबाबो ना होसोला होसोलि बायदिसिना माबा माबि जानायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो एसे तो आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय तो आपडेट्स मोननायखाय मैयानिफ्रायनो जोङो नुनो मोनगासिनो आङो भिडिअखौ लाबोआखैमोन थेवबो आङो लानानै फैनाय जाबाय तो जोङो रेवदालगुरियावबो एसे माने बेबायदिनो जाथायफोर जानाय जोङो नुनो मोनदों तो आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि तो आङो गोलाव खालामा आरो जोङो रावबो बेबायदि जोङो बुंनो हाया नैबे पार्टियाव भट होनांगौ नैबे पार्टियाव भट होनांगौ आजिखालि बयबो मिथिखायो जाय गोसो ना जेराव तो बयहाबो अधिकार दं आरो सानै हयै बयबो भटखौहाय होनो हायो आरोना तो बिदिब्ला आङो भिडिअ क्लिप्सखौ होनि भिडिअ क्लिप्सखौ होनानै दिनैनि भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबगोन आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो नोंथांमोना मा सानो मोजां जादों ना गाज्रि जादों बेबायदि खामानिया तो एसे कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय मैयानि हराव एबा थांनाय हराव 1:15 रिंगायाव सिनाय मोनै गंसे बोलेरो गारिजों आरो बेयाव सिनाय मोनै माखासे मानसिफ्रा फैनानै आंनि न'आव एटेक खालामफैदों आंनि स्कर्पिय' गारि बेखौनो ग्लासखौ बुफायनानै गालांदों लोगोसे बियार बथलजों आरो अन्थाइजों जोंनि न'खरखौ थिङाव खुबैदों आरो जोंहानि न'खरनि खाथिनि आदै जायो बिसोरनि थिङावबो खुबैदों दा मा जाहोनाव बेबायदि खालामदों आंबो मोनथिस' हायाखै जोङो मोनसे खोथाखौ सानदों आं हिसाबैथ' आङो कुनु राजखान्थि हान्जाजों गैया बियो राजखान्थिनि थाखायनो जादों बायदि आङो सानदों आं हिसाबै आंहा जेबो राजखान्थि दोलोजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नाथाय जोंहानि आदा आंनि असे बिदा जायो बियो UPPL हान्जानि बिबानगिरि बिथाङा गोख्रों बिबानगिरि बै हिसाबै आङो सानदों हयथ' बिनि थाखायनो बे न'खराव फैनानै बिथांमोना एटेक खालामफैदों जानो हागौ राजखान्थिनि थाखायनो आङो बेखिनिखौ साननानै लादों आरो जिबायदि बिथांमोना जोंनि न'खराव फैनानै हामला खालामदों बियो मोजां जायाखै राजखान्थिनि मुङाव जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव जोङो माब्लाबाबो नैफोरबायदि दाङाबाजिफोरखौ जोङो लुबैया बिथांमोना मा दोलोनि मा कारनाव बिथांमोना फैदों आरो मा दोलोनि जानानै बिथांमोना फैदों आं बेखौबो दिनै बुंनो नागिराखै बा बुंस'नो हायाखै नाथाय जोङो मोनसे खोथाखौ आन्दाज खालामनानै मोनो जे नैबे जोंनि उदालगुरि समस्तियाव मोननैल' दोलोआ जोबोर गोख्रों हयथ' बेयाव गुबुन रावखौबो नुवाखै बेयाव दिपेन बर' आरो रिहन दैमारिनि माबायानो दोलोआनो गोख्रों हिसाबै जोङो नुनो मोनदों कंग्रेस हिसाबै दङब्लाबो कंग्रेसनि केन्डिडेटखौ जोङो लकेलब्लाबो दिनैसिमबो नुनो मोनाखै आरो गामिफ्रावबो गिदिङाखै बै हिसाबै कंग्रेसनि मानसिफोर बा गुबुन दोलोनि मानसिफोरा बेबायदि खालामदों होननानै जोङो सानाखै जिहेतु जोंनि न'खराव जोंनि बिदाया UPPL दोलोआव गोख्रोङै खामानि मावो बिनि थाखाय हयथ' निस्सय जोङो साननो हायो जे BPF हान्जानि मानसिफ्रानो हयथ' खालामदों दां होननानै आङो जोंनि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा एसे गिखांनाय फैदों आरो साननाय फैदों जे बेबायदि जायोब्ला खेबसेल' नङा थांनाय
इलेक्शननि सिगाङाव 2020 सनावबो आंनि न'खराव बिथांमोना एटेक खालामदों बेबायदिनो बारंबार जोंनि न'खराव बेबायदि एटेक खालामनाया जाफ्लेगासिनो दङ